खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरपेटा केन्सार सेन्टाराव रां दाबिनायनि दायाव सासे दालाल हमजादों। बिश्वनाथ घाट गामिया भारतनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन दावबायारि गामि महरै सायख'जादों। मिरुनि बारग' मन्थ्रि रानी नरहुआ इन्टारगेशननि थाखाय भिजिलेन्सनि लेंहरनायाव थाङाखै। मणिपुरनि हालोदा आरोबाव गाज्रिसिन जालांफिनदों। सोनाब आरो सानजा इम्फलाव कारफिउ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आफां आसामनि बरपेटा केन्सार सेन्टाराव बेमारिनिफ्राय रां दाबिनायनि दायाव शुक्रबारखालि सासे दालाल एबा ब्रकारखौ बरपेटा पुलिसा एरेस्ट खालामदों। पुलिसनि सलङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ब्रकार अमरज्योति मुदिया मुंनि सासेखौ बेरामिनिफ्राय नोगोद 5,000 रां दाबिनानै लानाय समाव पुलिसा हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ब्रकार अमरज्योति मुदियाया सिगाङाव 10,000 रां लाखांबायमोन। पुलिसा जेब्ला ब्रकार अमरज्योति मुदियाखौ एरेस्ट खालामनानै सोङो अब्ला ब्रकार अमरज्योति मुदियाया सिमान लादों दि बे बेमारिनिफ्राय गासै 1,34,000 रां लानो थिनदोंमोन केन्सार सार्जिकेल डाक्टर किरण केआ। बेनिखायनो गाव गेजेराव दालाल जानानै बै केन्सार बेरामिनिफ्राय रां लादोंमोन। अदेबानि आथिखालाव पुलिसा केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिहोदों। बिश्वनाथ चारियालीनि बिश्वनाथ घाट गामिया आथिखालाव भारतनि बयनिख्रुइबो साबसिन हामसिन दावबायारि गामि महरै सायख'जादों। भारतनि गासै रायजो आरो इउनियन टेरिटरिनिफ्राय गासै मोन 791 आर'जलाइ गोग्लैदोंमोन। बे मोन 791नि गेजेराव बिश्वनाथ घाटआनो सेथि जायगाखौ आवग्रिनो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोबोद गोजोननाय फोरमायदों। गिबि मन्थ्रि भिजिलेन्सनि सामन खालामसेयावबो मिरुनि बारग' मन्थ्रि रानी नरहुआ थाङाखै। गावनि देहाया आथिखालाव बांद्राय मोजां नङा होननानै डाक्टारनि बोसोन बायदियै भिजिलेन्सनि इन्टारगेशननि थाखाय थांनो हाया होननानै उकिलनि जोहै मिथिहोदों आरो 2 सप्तानि थाखाय सम बिदों। मख'नो गोनांदि रानी नरहुआ थांनाय 2012-2013 मायथाइयाव मिरुनि रायजोआरि मन्थ्रिमोन। गावनि MPLAD फान्डखौ बाहायनायाव रानी नरहुआ हेराफेरा खालामदों होननानै रानी नरहुनि हेंथायै नायबिजिरदों गिबि मन्थ्रि भिजिलेन्सआ। नोजोर होनो गोनांदि बुधबारखालि रानी नरहुनि फिसाय एबा आथिखालनि कंग्रेस MLA भारत नरहुखौबो गिबि मन्थ्रि भिजिलेन्सआ 6 घन्टा सोंनाय फिननाय लादोंमोन। मणिपुरनि सानजा इम्फल आरो सोनाब इम्फल जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिफिनदों। जाहोनाव नखर बिफाना मोन्नैबो जिल्लायाव कारफिउ होनो गोनां जादों। मानो होनोब्ला आयेनारि थासारिया आरोबाव गुबुंफिननो लादों। बेनिखायनो कारफिउ होफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि राजथावनि इम्फल नोगोराव पुलिस खुंथाय आरो रैखाथि हानजाया 5 मेटे सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनायनि उनाव इम्फल सदर थानायाव 100सो मेटे आइजोफोरा बिसोर 5खौ ओरैनो हगारफिननांगौ होननानै दुंहाव थासारि खालामहैनायाव रैखाथि हानजा RAFआ लौथिजों बुग्लुंनायनि हेंथायै दिनै बुधबारखालि 2 घन्टा मणिपुर बन्द एबा हरताल फोसावदोंमोन मेटे आइजो आफादा। थांनाय मे आरो जुन दानाव मणिपुर पुलिसनिफ्राय खावनानै लांनाय गं 5.5 इन्चास राइफलजों लोगोसेनो 5 मेटे सुबुंखौ पुलिस आरो रैखाथि हानजाया हमदोंमोन। हमजानाय 5 मेटेनि मुङा फारियै मयरांटेम आनन्द सिंह, कैसाम जनसन, कन्टेमजाम रमजित मेटे, लाउकाफ्राम मिखाइल मुंगांसा आरो आकाटफाम काजल होननानै पुलिसा सिनायथि होदों। मख'नो गोनांदि हमजानाय मरांटेम आनन्द सिंहआ मणिपुरनि बेन खालामजानाय तिउरिया हानजा पिपल लिबारेशन आर्मी एबा PLA नि बारग' सोद्रोमाखामोन। बे खौरांखौ पुलिसा होदों। ओजोंहाय बिसोर 5खौ एरेस्ट खालामनाय समाव 5 RAF जवानफोरा अन्थाइ खुबैजानानै जोखोमबो जानांदों आरो बेनिखायनो गासैबो खामानिखौ आयेन बायदियै मावगोन होननानै इम्फल पुलिसा मिथिहोदों। आथिखालाव बेनिखायनो मणिपुर पुलिसा सांग्रां जाफिनदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।